देग्लाय बिसोर साननि भितराव खासे पेम्पेरे जासिगोन दे गेस खालामलाय सोर जागोन बनाबो फैनाय जाखाबाय अमाफोराबो देरखाजोब्बाय लोगोफोरनि नायदो नैबेनो जाबाय मेन गेट हे गाइस गुड मर्निं नै दासो सिखारदों आङो मेगना बुजुनायसो ओमफ्राय दिनै जोंहानाव मर्निं सासे आलासि दंफायो सोर आलासि दसे देखायगासिनो आङो ओमफ्राय लोगोफोर देग्लाय बर' साहित्य सभाया देग्लाय माने जोंनि खाथियावनो जानो थांगासिनो जोंनिफ्राय जास्ट जोंहानिफ्राय 7-8 किल'मिटार जागोन आरो ना डिमाकुसियाव जागोन बेफोर दिनै आं बेखौनो जास्ट देखायनो थांगासिनो नोंथांमोनखौ बोरै तयारि जागासिनो थ' जागोन बियो जानुवारिनि 9निफ्राय 12 लासै लोगोफोर लेट्स स्टार्ट द भिडिअ अके थ' जाय जानानै इन्टारेस्टेड जाबाय थानो जाबाय गासैखौबो आं देखायलांनो नाजानोसै आरो लोगोफोर सोर आलासि फैदो देखायगासिनो र' दिस इज ओमफ्राय नै दिनै जोंहानि न'आव दंफायो आदा फुकन हेलो गुड मर्निं मा सिंगार आदा माने मोनसे थीम सं बानायगासिनो बर' साहित्य सभानि थ' बिनिनो माने शुटिं आरो आदा फुकन दोङो ओमफ्राय मोनसे आदा दोङो निता ब' जाहा ब' सुरिया ब' आरो सोर सोरमोनथाय आरो बहुत दोङो सनजित दोङो कपिल स्वर्गियारि गासैबो जों उदालगुरिनि आरो माबाफोरा आर्टिस्ट सिंगारफोरा आरो थ' बेनो शुटिं सानथाम दिनैजों लास्ट शुट थांफानो हायाखै होमबाबो न' फैबाय थानायखौ जानानै दा दिनै भिडिअ लास्राबाय आरो मिस खालामदो बरिया थांबा मोजां नांगौ खिन्थु गावबा गाव खामानि थायो नालाय एंगार हायै औ बिनो जाबाय दा स' थेवब्लाबो लोगो मोनगोन प्रग्रामाव लोगो मोनगोन निस्सय लोगो मोना जानो थेंक इउ अके आदा आदा मा खबर दिनै आदाया जागोन गंगार माने मोनसे शुटिं जागासिनो शुटिं माबानि साहित्य सभानि नामाव थ' बिनिनो थेम संनि थाखाय आदामोना दिनै नै सिख्लाफोरा ओंखारगासिनो जोंनिया जाबायना रेडि बा निता मोननाय नै जि देलाय दिनै गासै गुफुर मोखाङालाय आं गुफुरखा गोदनायाव लानांगो गोथौ लागोन लाया जायाखै र' बरिया हेलो वाह masa मोजां मोनदों दिनैलाय बरिया निजम का कमाल है निजम मेकअप का कमाल नहीं निजम का कमाल है बरिया निजमनि कमाल है नै खानाय स्टाइल खाङा दिनै जोंनियाव गंगुबाय निथि खालामबावदों गलगुरिनि सिंगारफ्रा नै दिनै लास्ट शुट ना लास्ट शुट माने मैयानो जोबनो गोनांमोन खिन्थु सानथाम जासिगोन आरो गानाबो गोलाव नालाय माने गोबां माबा-माबि माने गंगार सिमसाफोरा जोंनियाव आलासि जाफैयो जोंनियाव जे बाजार खालामहैयो खिन्थिनांगोन ना गंगार सिमसाखौनो मैया मोनासै आरो गराय माबि खिन्थिगोननो ओमफ्राय दिनैसो रेडि जाजोबबाय खालामा दे गंगार लोगोफोर लेट्स स्टार्ट द भिडिअ अके दा दसेनो आंबो सम होदोबा एसे थांसै नायनोसै सम होदोबा मोजां नम्बर दा एरखमनो खाजो मोजां नुदों फागो रायहर थांसिगोन नै बिसोरो शुटिंआव जाओ हेलो पाउ बाय दे लोगोफोर दायो थांगासिनो बे जागायावनो जेराव जागोन 62थि बर' साहित्य सभा ओमफ्राय आबौमोना दै फुङाव थांनाय शुटिंआ दायो एसे सफैबाय ओमफ्राय दिनै आङो आफ्टार मेनि लं टाइम माने 1 month 2 months जाबायमोन आंना माने ग'प्र'जों आं भिडिअ बनायाखैमोन आरो माने ग'प्र'जों आं भिडिअ बनायाखैमोन आरो ना माने मटर ब्लगिं खालामनाय जायाखैमोन थ' दिनै आफ्टार लं टाइम 2 months जाबायमोन दै आं ग'प्र'जों भिडिअ बनायनो आं सानदों आरो ना ओमफ्राय नै सानैया देग्लाय थांसिगोन सोरबा नितामनि सोर थांगोन जुरि बर' सोरबा खासे देग्लाय थांसिगोन दै देग्लाय पेम्पेरे जासिगोन सोरबा खासे अमाफोरा देरखाजोब्बाय अमाफोरा देरखाजोब्बाय सब जाजोबखाबाय बनबो सिनखाबाय खिन्थु मानसिखौ खिथाथ'नो जायाखै आरो खिथाथ'वा आरो जेनेबा नंगौ ना बाथ्राया गेस खालामदो ना गेस खालामा जाबाय दै कमेन्ट खालामा जाबाय थ' नै आफ्टार लं टाइम 2 monthsनि उनाव दिनै नोंथांमोना मटर ब्लगिंआव वेलकाम जादों ना वेलकाम टु मटर ब्लग लेट्स गो अके माइक टेस्ट ini बायजान नासलै जाय ख्लं नों sing with me जाय ख्लं नों आंनि जिउनि सोगानि दे रोजाब दे
Nggak, ani ya, warengkel na deh, deh, singarji. Oरैबायदि बरिया मोनसे ओंखारनाय आरो प्रडाक्सनाव जाय क्लं नों बेस्ट जा बिब'नि दे बरिया आंनो 30 बारसो खोनासंबाय थायो दैलि देग्लाय बिसोर साननि भितराव खासे पेम्पेरे जासिगोन दै गेस खालामलाय सोर जागोन बनाबो सैनाय जाखाबाय अमाफोराबो देरखाजोब्बाय जास्ट अमाखौ फुथारनो बाखि जेनेबा अके देलाय मारै जाबाय কি হ'ব হৰ নামাই थांसै दै मदो साबियालाय आरसिअर ओमफ्राय मोनसे खामानि दङ नैखौ माने नैबे जाबाय बाइकनि माबा आरसि माने बाइक माने स्कुटिनि माबाया नाम्बार प्लेटआ फैयाखैना थ' दिनै माने फैगोन होनना बुंदोंमोन थ' बेखौनो एसे सोनो थांनि आफ्टार ए लं टाइम आयौ दिनैसो नै मट' ब्लग लोगोफोर 2 months जाबायमोन दै 2 months जाबायमोन आरोना थ' नैबे जाबाय जों गामिनि बाथौ नै बाथौआ ओमफ्राय लोगोफोर मा प्लेनिं दङ बुंहरबानो जाबाय निउ इयारनि बहा पार्टि जानो फैगोन बहा पिकनिक जानो थांगोन एसे बुंहरबानो जाबाय दे मोनाबिलि मा सम बियो बेसे समायना बेसे रमायना गोजोन सुदेम बार बेजों लोगोसे जारुरु खमला बायदि मोदाननाय सान वाह हे मोनाबिलि माने एसे समायना नों सान हाबनाय बिदि सम जादोंबा मोनाबिलि नांगौनो मोनाबिलि माबा मोनसे फिलिंस फायो गोसोआव आं बेखौ बहुत सेननिफ्रायनो आं बुंबाय थायो जाय आंनि गोदोनि साबसक्राइबार बिसोरो मिथियो आरोना आइ लाभ मोनाबिलि फुंबिलिखौ मोजां नाङो खिन्थु मोनाबिलि बेस्ट अके दायो जों मोननोसै नै आयौ गारि थाव गैला नामा आयौ थाव गैला हैदे नेवसनसैलां अके थाव नांगौलै 100 दे mana habar apa wah क्या सीन है यार क्या सीन है लोगोफोरनि दायो जों सहैनोसै जाय जायगायाव जागोन साहित्य सभाया बेयाव मोनहैनोसै आरोना थ' दे देखागासिनो आङो थ' नैबे गामिनि मुङानो जाबाय बाथाबारि नैबेनो जायगाया जाय जायगायाव जागोन साहित्य सभा नै दिस इज द प्लेस आंनिफ्रायबो नोंथांमोनखौ दिमाकुसि हालामनि जानानै नैबे माने दजिबाथि साहित्य सभायाव बयखौबो बरायनो थाबाय आरो नोंथांमोनहा फैबानो जाबाय दे जाहांबाय मोननैसोनिफोर रेस्ट हाउसफोरा जाहांदों ओइ बे खाम हटेल जानो हागौ ओमफ्राय मोननैसो दखानफोरा नै गासैबो जाहांगासिनो नै ओमफ्राय नै नायदो नैबे जाबाय मेन गेट जागोन नैबे मेन गेट सिङाव हाबनानै देखायगोन सानदोंमोन आङो खिन्थु नै गारि सोनो जागाय गैया माथो लोगोफोर नै नायदो नैबेनो जाबाय मेन गेट बिथिंनिफ्राय बे जाबाय मेन लामा बिनिफ्राय मानसिफोरा निथि हाबगोन आरो नै थ' नैबेनो जाहैबाय नै नैयाव जागोन मोननैसो नै नैबे जाबाय रेस्ट हाउसफोर जानानै नैफोरो ओमफ्राय नैफोराव जागोन गासैबो नै देखायलांगासिनो दं गासैबो दे ओमफ्राय नैबे मेन पेन्डेल जानो हागौ दै नै आंबो बारा सियर नङा थ' नैयाव बिदि बनायदों आरो नै ओमफ्राय बिजा नैबे जाबाय रेस्ट हाउस बिनिफ्राय जागोन आरो बहुद जान दंबावो नैफोर जेबोनो जायाखै जास्ट 25बो जायाखै जां 20% जाबाय आरो बनायनाया आरो दंबावो ना माखासेआनो ग्रोब दंबावो थ' दासान्दि बेखिनियानो जाना दोङो माबाया साहित्य सभानि मेकिंआ दा गासैबो फैदो आं वेलकाम खालामो गासैखौबो आंनिफ्राय आरो गासैबो लोगो फैनानै बाहागो लाबानो जाबाय नङा बाथ्राया ओमफ्राय आंबो जाहाबो माने बिदि दखान होनो सानदोंमोन जिखि जाया आरोना लावदुम फिथियानो जाया जिखि जाया पकराफोरनि न'आव अमा सावनाय बिदि होनो सानदोंमोन खिन्थु जागोन जायाथाय समाबो जागोन जाया बिदि जादों आरोना सम जाबालाय आंबो होगोन नोंथांमोना फैबा आंखौ लोगो मोन आरोना आंथ' लोगो मोनगोन itu pura gimana one time na one time oke लोगोफोर बेखिनियानोसोमोन दिनैनि भिडिअ'आ जि आइ देखायबाय लोगोफोर आङो साहित्य सभानि जि मेकिं नोंथांमोना बे जानो थांगासिनो 9-10-11-12 जानुवारिनि 9-10-11-12 2025 आरोना थ' नोंथांमोना फैबानो जाबाय दे थ' आंखौबो लोगो मोनगोन थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै दे बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ बाय बाय